गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली नैबे माइकआ एसे बोरैबा जादोंलै, गिदिर गिदिर इउटुबारफोरा बोरैबा लायोना, जोंफोरथ' फिसा फिसा इउटुबार नालाय, ओंखायनो गस्ला कलाराव थेबाबा जाया। जाय हक एसे बोरैबा जकिं खालामबाय। नुनो मोनदों कयेकटा इउटुबावहाय, आं नाम मख'नो सानाखै, बिथाङा बुंदों मा 100% बड'लेण्डआ जाया। सोर बुंदों बेखौ? आवगोलनि समाव थानाय खुंथायाव थानाय बिथां हाग्रामा महिलारि। थिग राइट, बिथाङा राइट खोथाखौनो, सैथो खोथाखौ बुंदों। 100% नोंथांनि सरखार नैबे प्रमद बर'आ खालामनो हादोंना बड'लेण्ड? हाग्रामाया दे, हाग्रामा महिलारिया बिथाङा गावनि सरखाराव जाबायबो, न' बिल्डिंनो माबा माबि हा हु आग्रं बाग्रं बायदिसिना कौटि कौटिनि मालिक बियो खालामबाय, जाबाय गावनि खुंथायाव थानाय समाव। 17 बोसोर जायाखै दै, इन्टारिम 2 बोसोर मोनदों। ओमफ्राय जाय मानसिया बिखौ भिडिअखौ 100% खालामदों, बे 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंबाय थायो। नाथाय 17 बोसोर नङा, 2 बोसोर इन्टारिमाव थादों। आनखि दिनैनि बे खुंथायाव थानाय रनजित बसुमतारी मोनाबो मिथिया बे बिपिएफआ जे 2 बोसोर जे इन्टारिमाव थादों बेखौ मिथिया। बे सिदा बाथ्रा, खारन बिसोर 17 बोसोरनि बाथ्राखौ बुङो। जाय हक, बाथ्राया रनजित बसुमतारीनिखौ उनाव फैबावगोन। बिनि नैबे खोथायाव फैफिनबाय दा, प्रमद बर'आ जेब्ला हाग्रामा महिलारिया चिफ जादोंमोन, 15 बोसोर सासनाव दङमोन ना, 15 बोसोरावहाय प्रमद बर'आ मा डिमान्ड दङमोन? अब्लानि समाव बियो डिवाइड आसाम 50-50 लाबोनो हादोंना रायजोफोर? बेखौ कमेन्टआव लिरनानै हर एसे आंनो। ओमफ्राय जाय मानसिया बुंदों बै मानसिया लाजिनांगोन एसे। नैबे प्रमद बर'आ डिवाइड आसाम 50-50 बिदोंमोन दै, आबसुआव थानाय समावहाय। होफैनो हादोंना रायजोफोर? बेखौ एसे कमेन्टआव फिसानो लिरनानै हर। होदोंबा होदों, होआखैबा होआखै, आरो लाबोदोंबा लाबोदों, लाबोआखैबा लाबोआखै, बास बेखिनिल' लिरनानै हर, येस अर नो। ओमफ्राय आरो मोनसे खोथाया जाहैबाय, दिनै बिथाङा दिनै बे खुंथायाव थानानै आंनो डिवाइड आसाम 50-50खौ आंनो नांथारगौ, बेखौ मानो बुंनो हायाखै प्रमद बर'? आंना बे मोनसे कुइसन। प्रमद बर'आ जेसेबां आन्दलन खालामदों, आंनिख्रुइ 19-20 जानो हागौ, आंबो नोंथांजों समान समान आन्दलनाव ओंखारफादों। जेब्ला नोंथाङा रेलवे ना, बहा बासुगाव, क'क्राझार बेफोरबायदियाव नैबे अफ्रिया सोरबा सासे जाफानानै दंहैफायो, अब्लानि समाव जों इउटुब सालायनो रोङा, ससियेल मिडिया मा ससियेल मिडिया बेखौबो जों मिथिया। बावाखै, जेब्ला जोङो ससियेल मिडियाखौ आं इउटुब इउज खालामो अब्लानिफ्रायसो मिथिदों। आं बयनिबो बैसोआव उन्दै दै इउटुब सालायनायाव, खिन्थु जोनोम जानायनिब्ला कयेकजननि थाखाय आं देरसिन, कयेकजननि थाखाय देरसिन, खिन्थु बै उन्दै सासेया आंनि ससियेल मिडिया बाहायनायनिख्रुइ बे देरसिन। जाय हक, बेफोरबायदियाव बै बे सासेया दङना गैयामोन? अब्लानि समाव बहा दङमोन बियो? प्रमद बर'आ दिनै काजलगावआवहाय धरना होदोंमोन, हाइवे रडखौ ब्लक खालामनानै दोनदोंमोन। अब्लानि समाव बिथाङा डिवाइड आसाम 50-50, गबिन्द बसुमतारी, धीरेन बर' सारबो दङमोन। नैबे अफ्रिगा फटक दासिमबो क्लिपआ दङ। बेखौ आङो बर'नो थाखाय एसे सम नांगोन, ओंखायनो होनो हानाय नंला दिनैहाय। खिन्थु मालाबा समाव होफैगोन, आं बेखौ लाबोगोन। खिन्थु दिनैनि दिनाव प्रमद बर'आ लाबोनो हाथारदोंना बड'लेण्डखौ? आरो दिनै बिथाङा जुदि बर'नि रायजोनि थाखाय बड'लेण्डआ जुदि बिखायावनो दंथारोब्ला, आमी बड'लेण्ड नापाले इथियाव सरकार तो भाङि दिम, बे खोथाखौ बुंथोन, बै सासेया बुंथोन। हाग्रामायाथ' दे पावार, गाद्दि, थाखा फैसा लुबैनानै बियो बुंनो हायासै, माखासे बाथ्राखौ बुंबाय, आं मानिबायबो गनायबायबो। सोरनिबा थाखाय हाग्रामाया जाम्बाबा बे जाम्बासै, हाग्रामाया मोनसेबो खामानि मावाखैबा बे मावाखै। ओमफ्राय हाग्रामाया जुदि माबा मोनसे CIT कलेजखौ लुवाखैबा माखौबा लुवाखैबा बे लुवाखै, बेयो जाम्बाबाथाय जाम्बायानोसै, बियो थिगैयासै, आं बिसिमबो मानिबाय। खिन्थु दिनैनि सरकाराव थानाया
एसे स्मार्ट ना एसे सियाल ना आरो ओमफ्राय गोरों ना बिटिआर खौ दिनैहाय सुइजारलेण्ड बानायगौमोन सुइजारलेण्डआ माहाय जाखो सुइजारलेण्ड दिल्ली बायदिखौ दिनै सुइजारलेण्ड खालामनो हायाखै इन्डियायाव नोंनि बे 6 शिड्युल बे बेसेबां ट्राइब दङ बावहाय कि खालामनो हागोन नामा बे प्रमद बर'आ नोंनि बे माबाफोर नांला बुंसा खोथा बुंनाय मानायफ्रा बाद दोन ओमफ्राय बै सासेया गोसोआव बिखायाव सु हाबैनो नाङा दै बै सासेया आं नाम मख'ला गाज्रि मोनगोन बिथाङा फंबाया दुखु मोनगोन बे आरोखि खिन्थु बिथाङा मा बुंबाय थादों आरोबाव मा दिनै ओंखारबावदों अनजालि दैमारिनि बाथ्रा अनजालि दैमारिया दिनै मा मावदों मा मावाखै मानसिया गोरोन्थियाखौ मावो थेवबो दिनै अनजालि दैमारिया सासे मा होननानै बुङो बर' हारिनि थाखाय मा मावाखै जेब्ला आबसुआ अदालगुरियाव थाबायोब्ला रिलि खालामो अनजालि मेडामनि आथिं थिफुलायदों अब्लानि समाव बै सासे जोंनिया लेखा गोरोङा माहाय खारना थाहैया जेब्ला ओमफ्राय रेप जायो रौता साइडजों अनजालि दैमारि मोना बिखायाव रेप ना माबा मोनसे लिरनानै लादों बे समाव बैयाव माहाय खारा बे आन्दलन समावहाय बिथांमोना मानो खोन्थानो हाया आरो अनजालि दैमारिया बबेयाव बाहागो लायाखै बेफोरनि भिडिअखौ मानो लाबोनो हाया बैफोर आरोखि बाथ्राया गाज्रि मोननो नाङा जुदि गाज्रि बावहाय गाज्रि खोथा बुंदोंब्ला क्षमा खालाम आंखौ ओमफ्राय नैबे सोरबा सासेया बुंबाय थायो आं बावहायसो साननांगौआ फैदों बार बार रिपिट खालामफिननाय जादों प्रमद बर'आ दिनै डिभाइड आसाम 50-50 मिशन फेल ओमफ्राय दिनै हाइवे रड उखैहाबना थानाय माबा माबि उखैहाबनानै राजा लामा गाथेनाय मानाय बेयावबो मिशन फेल दिनै बिथाङा बड'लेण्डखौ लाबोना होगोन होनना बुंदोंमोन बहाथो लाबोना होफैनो हायाखैमोन लाबोना होफैनो हायाखै चिफ जाया आनकि मेम्बार जाया बेफोरबो मिशना फेल ओमफ्राय बेफोर 100% दिनैनि बे खुंथायाव थानाया एकदम थगायनानै गाद्दार खालामनानै माने बेफोरबायदिखौ सरकाराव थानायफोरबायदिसो नुनो मोनदों जाय हक बाथ्राखौ आं बेखिनियाव एसे बे पलिटिक्सनि बाथ्राखौ दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि